जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर नंगौ दरं जिल्लानि सिङाव थानाय मोनसे हाइ स्कुलाव साबा गथ'आ जाब्रबथाय थैदों। मानि थाखाय मास्टार थासान्दियावबो मेडाम थासान्दियावबो दिनै गथ'फोरा बोरै बेफोरबायदि जानो मोनखो आंनो मैया दाख्लैनिफ्राय भिडिअखौ शेयार खालामहरदोंमोन। आङो बै मोनसे चेनेलाव हरबायमोन नाथाय नैबे चेनेलनिफ्राय आं बुंगासिनो आदा भिडिअ लाबो दा आं बुंबाय लोगोफोर नंगौ जोंहा साबधान गथ' गथायफोरा माने क्लास 6, 7 थाखोनै थाखोथामफोराव ओंखाम जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर नंगौ दरं जिल्लानि सिङाव थानाय मोनसे हाइ स्कुलाव साबा गथ'आ जाब्रबथाय थैदों। मानि थाखाय मास्टार थासान्दियावबो मेडाम थासान्दियावबो दिनै गथ'फोरा बोरै बेफोरबायदि जानो मोनखो आंनो मैया दाख्लैनिफ्राय भिडिअखौ शेयार खालामहरदोंमोन। आङो बै मोनसे चेनेलाव हरबायमोन नाथाय नैबे चेनेलनिफ्राय आं बुंगासिनो आदा भिडिअ लाबो दा आं बुंबाय लोगोफोर नंगौ जोंहा साबधान गथ' गथायफोरा माने क्लास 6, 7 थाखोनै थाखोथामफोराव ओंखाम मोनजायो नालाय स्कुलफोराव नंगौना नङा लोगोफोर ओंखाम मोनजायो माने जोंबो सिगां जाबोनाय ओंखाम माने बेफोरबायदिनो हाइ स्कुलाव मोनसे ओंखामखौ जानानै गोबां स्टुडेन्टफोरा साथ्र साथ्रिफोरा थैदों लोगोफोर। दा मानि थाखाय थैखो बे माइरंआवसो दै दोङो ना दालियावसो दै दोङोमोन बेखौ बुंनो हाला अखाबो हाबाय लोगोफोर आङो भिडिअखौ एसे ससे खालामनाय जाबाय ओमफ्राय आपडेटखौ नोंथांमोननो नागिरना लाबानो जाबाय अब्लासो बुजि मोनगोन। दा मानि थाखाय थैखो मानसिफोरा नोंथांमोना कमेन्ट खालाम। माने स्कुलफोरखौ बुख्रुब सुख्रुब जों नुनो मोनदों आरो ना दा बेफोरबायदि बुख्रुब सुख्रुब खालामनाया मोजां जायासै। स्कुलखौ बुख्रुबना जेबो लाब गैया सोरखौबा एक्सन ला मास्टारखौ एक्सन ला। अखा हानायनि थाखायनो भिडिअखौ द्रप दोनथ'नो गोनां जादोंमोन आं लोगोफोर दा लाफिनबाय अखा सिजाना फैबाय एसे खिन्थु मोननै आपडेट दं लोगोफोर मोनसेया जाहैबाय हिनजाव खारनाय माने गथ' गथाय गारना खारनाय आरो ना ओमफ्राय हौवाखौ हमदों हिनजावखौबो हमदों हमनानै ओरैबायदि रायजोफोरा मानजिबाय माबाबाय नोंथांमोना नुगोन। ओमफ्राय बै गथ' थैनायफोरा स्कुला आं अलरेडि गामिखौ खोन्थाखाबाय फैसा एसे बोरैबा खोनागोन लोगोफोर अखा हाबाय थादो बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो एसे क्लिपा बेलेग जाहैबाय। मोननै आपडेट मोनसेखौबो हिनजाव खारनाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय माने गथ' गथाय गारनानै खारदोंमोन आरो ना दा माथो बुंबावनो दानि जुगनि हौवा हिनजावफोरा खालि गथ' गारना खारनाय हौवा गारना खारनाय बिदिनोसै आरो ना बेखौ रायजोफोरा हमबाय। दा नायग्रोना ला आं भिडिअखौ होलांनोसै एकेलगे होनोसै आं मोननै आपडेटखौबो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दे। ओमफ्राय सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायना लाबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लादो। ओमफ्राय लोगोफोर बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना फोरमाय एसे थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो लोगोफोर। अखासि जाबायलै लोगोफोरनो अखासि जानानै अबस्थायानो खाराब जाबाय आंनाव दखानावसो हाबसोनानै भिडिअ बानायनो गोनां जाबाय ना आं बाहेरायावसो बानायबाय थादोंमोन। ओमफ्राय जेखियानो जादोंला नोंथांमोना नायना कमेन्ट खालामदो आं दुखु मोनदों मानो होनब्ला स्टुडेन्टफोरा थैनायखौ माने स्कुलफोरखौ बुख्रुबना जेबो लाब गैया बे सरकारनि स्कुल नंगौना नङा लोगोफोर। गथ'फोरा माबादों मास्टारफोरखौ एक्सन ला दालि माइरं होग्राखौ एक्सन ला बेफोरखौ एक्सन लाबानो जाबाय। ओमफ्राय बै माइरंखौ दालिखौ सोर माबा हरदोंमोन बेफोरखौ एसे एक्सन लाबानो जाबाय। संनाय खावनायाबा बोरै जाखो गथ'फोरा थैजासे बे ओंखामखौ जानानै स्कुलनि दा जोङो बुंनो हाला भिडिअखौ नायग्रा लानोसै आरोना लोगोफोर दे। Got him.
Mau pesing samri di kon ansik hak dan rong lah. Budak zaman ama hak adun juy bola dalasi. Phone isi yang boleh kocil lo. Ini konar bangun tu ni konto amparai. Wah sistem itu. Dan kami potera hemdan popai kan. Dan juy potang hau. Dan juy lu ada arleng siapa yang ke kopulo. Nini nuwe. Apa gue? Angke acek limar buta bihe yang yak sigitu jokat hedong lo. Benhala. Nilok hai buta beder lo. Angke hadak tamal lo kelang. Kali lahai di lahai kamat hati ni tunta hai. Oh nasi. Tua family ayu tua kamat hati si nasi. La tua ni tunta tua angin pen anta accept lo. Ni tunta hang lawe. Ni amasi muni datu mangke ani si bag bikai si bake bulanti ke doko tau. Also ta accept lo, family ta accept lo. De. Lasi accept de penapit alang li bang dude ma dude lage amikhan ni hang lo matiti amat usu bang ponong le. Lai khatang. Dan tonang po. Lai khatang le. Ron mai kami. Dan tonde po bang echok helo. La hello lasi pamon da gitu lo. Dak Nili tu dori pupeke. du thibo kai teng Siplang tap ke dalam ko. Sipang isa ko lang. Lagay lamay ka lang ulit. Siplang tap. Nasi kai teng kai man donan ko. Angkir angke. भूल देता दिया तो वही फिर कोई भूल देता दिया तो amachi also the padona kaising pabuche pasunsi amat ini tumang kupu ado silam rai hadi cheto Kamu pernah lihat di mana nanti? Maju kita apa lagi? Aku kalah lama kita. Jaga ya. Angke arni ke ong pen pine priprato kusam de terang asor pantanang khobor tami mati. Itu mi arjuang le. Panam pintu me cine. Ni mati. Itu me cine le la son cine. Alame karjulo ya neta sondo. Lagi ni hana ke kole oni jiputa de. Advance sini thalo. Jini lo ni alam karjulong pesi so jo si call fit de punu te hai. Pine solo tujun hai. Han bora jo si ne nini kata kinke nini da ni kuke so pulo. Na jin kike jihan si ke thai. Biar dorang laso biar lo. Amat tipari thani de pune. Konam lo amat thegong eda lo. Ni si ke thegam. Ala han Christian pame tu akan nilo da example anjalo. Kether ki ha pen akan nilo. Nalla ne bang han dai pong akan ni jok je. Jini lo bo ne bang han dai pong kan jok je. Jok han ta de mi liang bong je kroi sa lo thang lam de lo. Dai pong pe lo yo pe ning ji china ai sa ma kan ni lo son ne bo ne ni jok ji han si bo inang ko la na cha lo jang si na bang ji chi pong ma lo de na la la an ni tum da pen da to joy lo ma ki bang ha dong asar pulo. Lan lo do dun pi ko da pen da Me e pulo te la helo te kan ke nini. ni si teng thelo la. Kali bayar mana mana tinggal. Kali ni ko ning ji tie jak jo nom che dai pong bang bang lo te kwa lang. La sopa la solution bangke lang nilo. Kini ya solution si bang nang ko. La ekai cipin khat cipin lain nang ko. Lang bang ke noi pang e chupin khat po. La solam lo. La si apa mo penta po an arong ke doi bangke la so de ni nang khan po. Pu ausu panta jubab en lo amasila jubab mi sen lo. Pen thang la ba be. Pen family ta thang la ve lo ausu ta thang la ve lo. Amasi